लोगोफोर जे नोंथांमोननि भिडिअ लाबोनाय आं नब कुमार सरनियानि माखासे बाथ्रा नोंथांमोननो आं खिथागोन। नब सरनिया प्रेस मिट होदों एबा बिथाङा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव लाना फैनो नागिरदों। आं बिथाङा जे दिनै क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय एमपि इलेक्सन गेलेनो मोनगोन ना मोनला बेखौ लानानै जेनाखि कर्टनिफ्राय बिनि नटिस लायहरनाय बेखौ बिथाङा फरायनानै खिन्थादों। जा बिथाङा मा फरायनानै खिथाखो आं नोंथांमोननि गेजेराव बिथांनि भिडिअखौ ससे होग्रोनोसै क्लिपखौहाय नोंथांमोना ससे भिडिअखौ नायना लाग्रोदो। बिनि उनाव आङो नोंथांमोननो माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोनजों आङो सावरायगोन। फैदो बा भिडिअखौ ससे नायना लाग्रोदो। नमस्कार। ইতিমধ্যে গোটেই সমগ্ৰ অসমত যথেষ্ট হয়হল্লা হৈছে যে নৱকুমাৰ শৰণীয়াৰ এছটি ষ্টেটাছক লৈ। ইতিমধ্যে আপোনালোকে দেখিছে যে এইখন হ'ল স্পিকিং অৰ্ডাৰ। ইয়াত স্ক্ৰুটিনি কমিটিৰ ষ্টেট লেভেল স্ক্ৰুটিনি কমিটিৰ চেয়াৰমেনৰ পৰা মেম্বাৰলৈকে ছিগনেচাৰ আছে। ইয়াত লাষ্ট লিখিছে যে শ্ৰী নৱকুমাৰ শৰণীয়া সনব লক্ষ্মীকান্ত শৰণীয়া এলাইচ লক্ষ্মীকান্ত দাস এলাইচ লক্ষ্মীকান্ত সরগোজ অফ ভিলেজ দিগলিপাৰ তামলপুৰ ডিষ্ট্ৰিক্ট বাক্সা ডাজ নট বিলং টু বড়ো কছাৰী কমিউনিটি। স্কুটিৰ কমিটিৰ ওচৰত জনকাল বসুমতে দিছিলে, তেওঁলোকে 5 বছৰৰ মূৰত এই অৰ্ডাৰটো দিছে। মই যিমান দূৰ এই অৰ্ডাৰটো চাইছোঁ আৰু বিভিন্ন জনৰ কথা পাতিছোঁ, সকলোৱে কৈছে যে এইটো কেৱল পলিটিকেল এটা অৰ্ডাৰ হৈছে। কাৰণ ইয়াত জনলাল বসুমতে যিটো এপিল কৰিছিল তাৰপিছত আমিও ইয়াত প্ৰেজেণ্টেশ্যন দিছিলোঁ, তাৰপিছত এই অৰ্ডাৰটো দিছে। এতিয়া প্ৰশ্নটো হৈছে যে অহাকালিলৈ নৱকুমাৰ শৰণীয়া আকৌ ইলেকশ্যন খেলিব পাৰিব নে নোৱাৰিব। এই ক্ষেত্ৰত যিহেতু আমাৰ হাতত সময় কিছু আছে আৰু যিহেতু কোৰ্টত যোৱাৰ সুবিধাটো আছে, নিশ্চিতভাৱে আমি কোৰ্টত যাম। আৰু ইয়াৰ মেইন কাৰণটো আপোনালোকে দেখিছে যে সকলোৱে জানিছে যে নৱকুমাৰ শৰণীয়া কোকৰাঝাৰত ৰদ কৰিব পৰা ক্ষমতাটো। नुबाय लोगोफोर नोंथांमोना नबकुमार सरनिया मा बाथ्रा बुंदों। बिथाङा जाहैबाय मा बेखौ कर्टआव सोंनायावहाय बुंनो जाहैबायखि मा फैबाय थानाय समाव इलेक्सन गेलेनो मोनगोन ना मोनला बेखौ लानानै बिथाङा दा इलेक्सनाथ' जानो सम दंबावो नङा होमबा, सम दंबावो। दा बे समखौ लानानै बिथाङा होनदों आरो कर्टआवहाय माखासे केसफोर गेलेनो बे खोथाखौ बुंगोन आरो बिथांनि बायदिबा बिथाङा कर्टआव माने मा होनना बुंदों कर्टआवहाय केस होसिगोन। हाइ कर्टआव होयोना सुप्रिम कर्टआव होनो गावनि खोथा। दा मानसिया थेवब्लाबो बे लाजिनाय गैया आरोना। नायदो जानो हागौ बावहाय माखासे राजनैतिक बाथ्रा दङ। बिथाङा होनदों गावनि बे फोरमायनायखौ दानायाव राजनैतिक षड्यन्त्र दं होनना बुंदों। खिन्थु गावदि गमामायैनो गावदि एसटि नङा, गावदि मोनसे ट्राइबेल हारिनि मानसि नङा बेखौ गाव बुजिया, लाजिया थेवब्लाबो। मानोना जोंना दैदेनगिरि मोनहा बुंखाबाय कि बिथाङा जाहैबाय मा बर' कसारिनि मुङावसो लादों। नाथाय बिथाङा जुदि बर' कसारि मोनब्ला मानो टाइटेला बर' लिरनो हादिया आरो बिथाङा जुदि बर' कसारिब्ला माबोरै बर' कसारि सार्टिफिकेट लानानै ट्राइबेलफोरनि बा बर'फोरनि बिउटि खामानिखौ बोरै मावनो हाखो, अब्ला बिनाव थैया मा थै दं, बर'नि थै दं ना मा थै दं। स' बेखौ नोंथांमोनानो माने कमेन्टआव कमेन्ट होबानो जाबाय आरोखि। दा बाथ्राया बहुत सिरियास बेले बेजे जागासिनो दं। माने थारैनो गमामायैनो बिथांखौ माने फैबाय थानाय एमपि इलेक्सनावहाय बिथाङा इलेक्सन गेलेनो मोनमारगोन ना मोनमारा, माने बे बाथ्राखौ लानानै गोबां माखासे बाथ्रा गोबां मानसिफ्रा गोबां बाथ्रा बुंदों। दा बिथाङाबोथ' ओरैबायदि मानसिखौ नोंथांमोनाव मिथिखागौ, बिथाङाथ' बबेनिफ्रायमोन हाथियार हमग्रा मानसिमोन। दा हाथियार हमग्रा मानसिनिफ्राय दिनै फैनानै बियो जेनेबा बियो दिनै एमपि इलेक्सन गेलेबाय, खेबनै देरहाबाय। देरहानायनि गेजेरावबो जेनेबा बिथांनि जेनाखि फोरमानलाइखौ लानानै केसफोर होनाय जादोंमोन। केस होनायनि गेजेरजों दिनै गोबां खेब जुजिनानै आजिखालि 10 बोसोर रानिं जाबाय। 10 बोसोरसिमावसो दिनै नै बे केसआ दिनै सल्भ जानायनि लामायाव फैबाय। दा बिथाङा अब्लाबो बिथाङा जेननाय लायाखै। बिथाङा आरो फिन बेखौ जेनेबा हाइ कर्टआव बियो बिथाङा माने केस गेलेनायनि माखासे प्लेनिंआव दङ। जोङो दा बेखौ मिथिनो मोनदों। हाइ कर्टआव बिथाङा बे केसखौ सोलिगोन आरो। दा बिथांनि बुंनाय बायदिब्ला आङो मिथिनो मोननाय बायदिब्ला बे भिडिअखौ आं NBBS निउसाव मोनदों। ओमफ्राय नोंथांमोना ससे खिथाखाबाय। दा नोंथांमोनानो बुंदो जुदि गमामा जुदि नबकुमार सरनिया जुदि गमामायैनो जुदि बेफोरबायदि जनजातिनि जुदि फोरमानलाइ लानानै आरो फिन जुदि क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय आरो एमपि गेलेमावोबा बिथांनो माखासे बर' नङै सुबुंफ्रा भट होमारगोन ना, गमामा बेखौ सापर्ट खालाममारगोन ना जेनाखि बिजेपिजों सायख'जानाय जेनाखि पार्टिनो भटखौ होमारगोन ना कंग्रेसनो होगोन ना बिपिएफनो होगोन ना सोरनो होगोन, फैगोन समावसो मिथिगोन। थारैनो गमामायैनो बिनि एगेन्स्टआव खामानि मावनायाव जोंनि बर' माहारिफ्रा संगदन होमारा होमारा बेखौ जोङो फैबाय थानाय समावसो जोङो फोरमायसिगोन लोगोफोर। मानोना बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे बिराद गिदिर मोनसे क्रिटिकेल आरो साननो गोनां बाथ्रा बियो।
मानोना बार बार आजां गाजां माखासे जायफोर गेदेरमा दैदेनगिरि बिथांमोना रां रुफा गारनानैब्लाबो बिथांमोना रां रुफा गारनानै गोबां जुजिबाय गुबुन केस गेलेबाय केस गेलेखांनानै दिनै रां रुफा गारजोबनानै दिनै न'खरनि सय सम्पथिबो हयथ' थांबाय मोनसे समाव पाब्लिकफोरनिफ्रायबो खांबाय दा बिथांमोना सोरनि थाखाय नांदों नोंथांमोना बुजिबानो जाबाय नोंथांमोना बुंदो कि बिथांमोनहा सोरनि थाखाय नांदोंमोन गावनि पार्टिकुलार सात्रनि थाखाय नांमारदों ना जाथिनि खाथियाव नांमारदोंमोन नोंथांमोनानो सानदो दाना होमबा सोर दैदेनगिरिया जेनुइन सोर दैदेनगिरिया जेनुइन नङा नोंथांमोना बुंदो दाना बेनि बाथ्राखौ रिप्लाइखौ नोंथांमोना होदो आरो स' आं दिनै बे भिडिअखौ नोंथांमोना लाना फैबाय दासो आं नुनाय लोगो लोगो आङो भिडिअखौ लेटलिबाबो नोंथांमोननि गेजेराव आङो हगारनाय जाबाय नोंथांमोनहानो साननानै नायबानो जाबाय लोगोफोर बेखिनि भिडिअखौनो होबाय जुदि अमा बिथाङा जुदि केस होनानै जुदि केसआव जुदि आरो बुहुत बेबायदि घटना जाबावोब्ला ओमफ्राय अमा बिथाङा गेलेनो मोनफिन मारोब्ला होयोबा बुहुत मोनसे क्रिटिकेल जागोन थेवबा बिथाङा जेननायखौ लाथ'वाखै आरो नङाबा गावनिबो मान सनमान थांनो हागौना दानजायोब्ला स' बेनिखायनो बिथाङा मान सनमानखौ गावनि मान सनमानखौ बासायनो थाखाय केस होनो मानोनि बाथ्राखौ रायलायदों आरो बेखौ जों हमनो हायो आरोखि थेंक इउ